हेल' लोगोफोर दिनै 23 जुलाइ बे 23 जुलाइजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों दा फैदो फारि फारि नायलांदिनि मिथिखानाय खौरांफोर मोनोबा स्किप खालामनानै बारलांब्लानो जाबाय नोंथांमोनहा फार्स्टनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आसामनि कोविड-19 नि आपडेट आसामनि कोविड-19 नि आपडेट बादियै 22 जुलाइ अदेबानि बुधबार खालि गोदान केसआ गासै 972 सा मोनदों गोदान डिसचार्ज खालामनाया गासै 1317 सा जादों गोदान थैनानै थांनाया सानै जादों बिनिनो अलक घोष बिथाङा जरहाटनि 54 बोसोर बैसोनि आरो हरेन बर' कामरुप मेट्र'नि 47 बोसोर बैसोनि दा बेजों लोगोसे दा गासै माबादि अबस्थायाव दङ अब्ला नुनो मोननाय जागोन गासै पजिटिभ केस जालांनाया गासै 27344 सा डिसचार्ज खालामनाया 19350 सा एक्टिभ केसआ 8325 सा थैनाया 66 आरो माइग्रेट जालांनाया साथामानो दङ दा बेमोन बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन बङाइगाव जिल्लानि थाखाय सांग्रांथिनि रादाब आरो गाहायाव बेखौ नायलांनानै लाब्लानो जाबाय दा बिथांमोना फोसावनानै होदों जे डेपुटि कमिशनार बिफाननिफ्राय बाहाय नुनो मोननाय जादों गासै एक्सिस बेंकआव मावग्रा 4नाव पजिटिभ केस मोननाय जादों होनदों नोंथांमोननि गेजेराव नुनो मोननाय जादों दा बिनि थाखायनो बैफोर ओनसोलाव जायफोर थांदोंमोन बिथांमोनहा गावबा गावखौनो नायफामनानै लानांगौनि गोनांथि दङ बै जायगायाव थांनाया आरो बिनि अनगायैबो बे जायगायावहाय थांनांगौनि थाखाय दा दरखार गैथ'वा नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन बङाइगाव जिल्लायावनो गासै मेगा मार्केट बिशाल मेगा मार्केट बेयावबो मोननाय जादों होनदों 1 पार्सन दा बेयाव बिशाल मार्केटआ दा बर्तमान बन्द'आ थाथ'दों बेनिफ्राय बेयाव जायफोर थांदोंमोन बिथांमोनाबो गावखौ चेकआप खालामनानै अदेबानि गावखौ टेस्ट खालामनानै नायनायनि गोनांथि दङ बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोसावनानै होनाय जादों बेखौ मैया बिथांमोना फोसावनानै होदों आरो बिनि अनगायैबो बे मोननै जायगानि अनगायैबो बङाइगाव जिल्लानिफ्राय गोबांथार बिथिङाव बा गोबांथार ओनसोलावहाय पजिटिभ केस मोननायनि खौरां मोननाय जादों बिनि थाखायनो बङाइगावआव जायफोर थांदोंमोन एबा जायफोर थांनो सानदों बिथांमोना थाथ'बानो जाबाय आरो जायफोर थांखांनाय फैखांबाय बिथांमोना गावखौनो गाव एसे आन्दाज लानांसिगोन बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव नोंथांमोनहा गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव साख्रि ओंखारदों दा बेयाव लाइब्रेरियाननि सासे डेपुटि लाइब्रेरियान सासे ओमफ्राय स्टेट अफिसार सासे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रेस मेनेजार सासे प्रजेक्ट एकाउन्ट अफिसार सासे सेक्रेटारि टु दा रेजिस्टार सासे सिकिउरिटि अफिसार सासे बेसोर गासैबो आनरिजार्भआव पस्टआ आनरिजार्भ माने केटेगरि वाइज मेनसन गैया जाय नुमैनो एप्लाइ खालामनो हायो बिनिफ्राय अफलाइन जागोन अफलाइना गासै सौहैथारनांगौ डेटआ 14 आगस्टनि सिगां सौहैजोबनांगोन दा बेनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनाय जादों डिसक्रिप्सनाव थांनानै गावबा गाव नायनानै लानो हानाय जागोन आरो बिथांमोननि जेनाखि सार्कुलार बेखौ डाउनलड खालामनानै नायनानै लाब्लानो जाबाय बिनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन खौरांनि बादिब्ला बुधबारखालि मुलुगाव सानसेयावनो गासै 2,80,000नि बांसिन कोविड-19 पजिटिभ केस मोननाय जादों होनदों आरो गासै दासिम 1.5 कौटिनि बारलांबाय होनदों पजिटिभ केस जालांनाया मुलुगाव बेनि अनगायैबो बे सानावहायनो 7,100 साया थैदों होनदों आरो गासै 6,29,000नि बांसिन सुबुङा थैनांबाय होनदों दा भारतआवबो मैया 45,000नि बांसिन मोनदों होनदों गोदान केस बेजों लोगोसे बिगियानगिरिफोरनि फोरमायथिनाय बादिब्ला जोङो सांग्रांथि थानांगौआव जोबोद गोनांथि जानानै दंसै आरो बेयाव गोनांथि जानाया जोङो गोबाङानो सानदों जानो हागौ आं न'आवनो थाखायो आं बाहेरायाव थाङा गोबाङानो सानदों जानांगौ आं बैफोरबायदि जायगासिम सौहैयाखै जेराव जागासिनो दङ दा बेफोरबायदि साननाया गोरोन्थि होनदों दा जों मानसिया सौहैयाबाबो नाथाय मुवा बेसादा नोंथांनि न'सिम सौफैयो होनदों बैफोर ओनसोलनिफ्राय जिनि थाखायनो जोङो सांग्रांथि थानांगौआ जोबोद गोनाङा जाहैबाय जोंनि मुवा बेसादफोरनि सायाव होनदों जोंनि सानफ्रोमबोनि जानाय आदार बायदिसिना न'आव खामानियाव नांगौ जानाय मुवा बेसादफोरा जोंना टाउन सहरनिफ्रायनो फैयो बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो दा बे फैनाय बेलायाव बे मुवा बेसादनि गेजेरजोंबो जोंनाव बारस्लायबोनो हागौ होनदों दा बेनि थाखायनो बैफोर मुवा बेसादफोरखौ जुदि न'आव सोफैयोबा जों जोबोद सेनिटाइज खालामनाय बा बायदिसिना सुनाय राहा खालामनाय बेफोरो जोंनाव थाथारनांगौ बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा आइडेमानि बिखायाव गलांनानै आरो सासे थैबावदों होनदों बिथाङा चेतना आरजौ बुंदों मिथिनाय बादिब्ला बिथाङा लोगोजों दुगैनो थांदोंमोन नाथाय 21 बोसोर बैसोनि बे लाइमोना बुखारलांजानानै थैयो आरो उनाव SDRFजों गोथै सहखौ बोखांनाय जायो जाथाया बङाइगाव जिल्लायाव जादों 2 नं जामदहायाव बेनिफ्राय नुनो मोनगोन नोंथांमोना आसाम पुलिसनि बिबानगिरिनाव गासै 982 सा कोविड-19 पजिटिभ जालांबाय होनदों बेनिनो 662 साया हामबाय अदेबानि डिसचार्ज जाबाय 90 साया जयेन जाफिनबायबो नाथाय दुखुनि बाथ्रा साथामा थैनानै थांबाय होनदों बिथां GP सिंनि फोसावनाय बादिब्ला बे रिपर्ट बिनिफ्राय नुनो मोनगोन नाम्बार 7 आव
बुधबारसिम आसामाव गासै दैबानाजों थैनाया 89 सा जाहैबाय होनदों। गासै बिनिनो 26 गं जिल्लाफोराव गोहोम गोग्लैबाय। 26,31,000नि बांसिन सुबुङा गाग्लोबजाबाय, अदेबानि गोहोम खोख्लैजाबाय। बेनिफ्राय 1,15,000नि बांसिन हेक्टर हाया खहा जालांबाय आबाद मावग्राया। 23,000नि बांसिन गामिफोरा खारनांबाय होनदों आरो गोबां जुनारफोरनि खहा जायफोरखौ आजमा अदेबानि नोंथांमोना नुनो मोननाय जादों आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिनि फोसावनाय बादिब्ला बे रिपर्ट। दा बेखिनिमोन। गुबुन गुबुन खौरांनि थाखाय नोंथांमोनहा गुबुन गुबुन समावहाय नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।